लोगोफोर मेथाइ एबा गानखौ जों बयबो खोनासंखायो बर' हिन्दी इंलिश बायदि बायदि जेखियानो जाया मानो गासिखौबो जोङो इन्टारनेटआव फ्रियावनो खोनासंनो मोनो नोंथाङा थारैनो बे बाथ्राखौ सानदों जानांगौ जोंथ' गानखौ फ्रियावनो खोनासंनो मोनदों नाथाय सिंगार एबा मेथाइ खनगिरिया रांखौ माबोरै खामायो बिदिब्ला लोगोफोर आङो बिश्व दिनैनि बे भिडिअआव जों बाथ्रा सावरायगोन सिंगार आरो मिउजिक कम्पानिफोरा मेथाइ दिहुननानै रांखौ माबोरै खामायो बिदिब्ला थुदो बिसोरनि बिजनेस मडेलनि सोमोन्दै नायदिनिसै गिबियाव नायग्रोगोन मिउजिक इन्डास्ट्रिनि फ्रेमवर्कनि सोमोन्दै बेनि गिबि पार्टआनो जादों लेबेल जायखौनोखि मिउजिक कम्पानिसबो बुंनाय जायो जेरै टी सिरिज सनी मिउजिक एक्सेट्रा बे लेबेलानो मिउजिक आर्टिस्ट एबा मेथाइ खनगिरिखौ सायख'यो मिउजिकनि प्रडाक्शन डिस्ट्रिबिउशन आर्टिस्टनि प्रमोशन गासैखौबो मिउजिक कम्पानियानो खालामो आरो बिसोरनो मेथाइ खनगिरिखौबो सायख'यो उनाव बे गानखौनो फिल्म भिडिअ एलबाम बानायग्राफोरा बायो बेनि उनाव मेथाइया मोजां जानाय गाज्रि जानायनि सायाव सोनारनानै मेथाइ खनगिरि आरो लिरगिरिनो रां हरनाय जायो मिउजिक इन्डास्ट्रिनि रां खामायनाया गुबैयै मोनथाम बाहागोआव जायो बेफोर जादों अनलाइन डिस्ट्रिबिउटिं एन्ड स्ट्रिमिं रेडिअ टिभि एन्ड रयेलिटिस कनसार्ट एन्ड पाब्लिक पारफरमेन्स जेब्ला गोदो इन्टारनेट गैयामोन एबा खम बाहायोमोन अब्ला मेथाइ खोनासंनो फिजिकेल केसेट डिस्क बायदिफोर बाहायोमोन नाथाय मबाइल आरो इन्टारनेट फैनायनि उनाव फिजिकेलनिफ्राय डिजिटेलसिम बास्लायबाय दा अनलाइनाव स्ट्रिमिं आरो डिस्ट्रिबिउटिं जाबाय अनलाइन स्ट्रिमिंआव मिउजिक कम्पानिफोरा आथिखालाव इउट्युब बायदिफोराव हगारो जेराव आथिखालाव इउट्युबाव क्रर सुबुंफोरानो मिउजिक खोनासङो इउट्युबाव जा एड्स फैयो बेफोरनिफ्रायनो रां खामायो थिग बेबायदिनो बिसोरो दोंसे मेथाइयावनो लाख लाख रां खामायनो हायो आरो मा जायो खायसे फिल्मफोरा फिल्मखौ रिलिज होनायनि सिगांनो मिउजिक भिडिअखौ शेयार खालामो बिदि खालामनायाव बिसोरो बांसिनसो प्रमोट जायो जायनि जाउनाव गानखौ बांसिन खोनासंनोसै आरो जेरै गाना जिअ साबोन बायदि बायदिफोरजों जों मेथाइफोरखौ मोनो आरो बेनि ओंथिया बेनो जे गाना जिअ साबोन बायदिफोरा बे मिउजिक कम्पानिनिफ्राय गानखौ बायनानैसो गावसोरनाव हगारनो हादों दा दङ डिस्ट्रिबिउशन बेयाव ओरैबायदिया जायो जेरै जों मेथाइखौ डाउनलड खालामनांगौबा रां होनांगौ जायो नैथियाव रेडिअ टिभि एन्ड रयेलिटिस जेसेबां मेथाइ रेडिअ टिभि बायदिफोराव जों खोनानो मोनो बेफोरखौ बिसोरो मिउजिक कम्पानिनिफ्रायसो बायनासो होनो हायो आरो मा खालामो खायसे मिउजिक गोदानखौ फार्स्ट टाइमाव साननैसो रेडिअ टिभि बायदिफोराव मिउजिक कम्पानिफोरा फ्रियावनो होयो मानोना अब्लासो बे मिउजिकआ प्रमोशन जागोन थामथियाव दङ कनसार्ट एन्ड पाब्लिक पारफरमेन्स जायफोर पपुलार सिंगार जायो बिसोरो गुबुन गुबुन जायगायाव थांना लिभ पारफरमेन्स खालामना गोबां रां खामायनो हायो थिग बेबायदिनो जों मेथाइ एबा गान बानायना गोबां रां खामायनो हायो एनिवे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांसिम थेंक्स फर वाचिं